इसोरा जगायो प्रथम खोथाया मा जोंनि हाबानि थाखाय इसोरानो सिन्था खालामो जोंहा प्रथम बे हाबानि जे डेम' बे डेम'नि गेजेरजों इसोरा खिथिबाय दे आङो नोंनि हाबानि थाखाय सिन्था खालामो नोंनि नखरनि थाखाय सिन्था खालामो आं दङ नों सिन्था खालामनाङा बेवहाय जोङो फोथायनो हानांगौ रिलेक्स प्रथम हाबाया मामोन बेयो लाभ मेरेजमोन ना एरेन्ज मेरेजमोन आं नुनो मोनो बेयाव एरेन्ज अबस्से बेयाव लाभबो दङ एरेन्ज खालामनायजों सोर एरेन्ज खालामनाय इसोरा एरेन्ज खालामनाय लेट गड एरेन्ज योर पार्टनार इसोरखौ नोंनि थाखाय एरेन्ज खालामनो खाबु नोंहा दंखासैबालाय आरो इसोरा मा मावनांगौ दं बेयावलाय गावहानो साथामानि दंखायो बयफ्रेन्डआ आरो इसोरा मा मावनांगौ थांबावगोन बेयाव साथामाव आरो इसोरखौ साब्रै होनो हाया नङा नोङो गावहानो सानै मेनटेन खालामनानै लाखिखादोंनो सिख्ला आरो इसोरालाय मानोलाय सासे होना साथाम बानायनांगौ नोंलाय बेवहाय इसोरा एरेन्ज खालामनाय नङा जेब्ला नोङो गाव एक्सपार्ट जागोन स्मार्ट जागोन जेब्ला नों इसोरनि सायाव नेगोन इसोर नोंल'सो मिथिगौ आंजों गोरोबनाया सोर आंनि नखर जिबनाव आंखौ हेफाजाब खालामनो हानाया सोर नोंनि इच्छा बायदि जाथों होननानै बुङोब्लासो इसोरा मावो गावहानो आरो सानै साथाम दंखायो बहा बे इसोरा होबावगोन ओंखायनो प्रथम हाबानिफ्राय जों बेखौ सोलोंनो हायो नाय मा इसोरा एरेन्ज खालामो बेवहाय जोंहा सिन्था खालामनांगौ गैया बेनि उनाव जों नायबायनि जों बेखौ एसे नैबे जे प्रथम हाबा बेनि सोमोन्दै बे गोनां मोननैसो बाथ्राखौ जों नायनानै जोङो दोनथ'गोन जों नायनि बेनि उनाव नाय 26आव जों नायनि नाय 26आव 2:26 जागायजेननाय 2:24 आदिपुस्तक 2:26 बेनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन आरो बिसोरो सानैजों मोदोम मोनसे जागोन आदम आरो हावाखौ हाबा होनानै इसोरा मा बुंनाय ना बेनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन या जायोब्ला मा जागोननो मानसिया मा खालामगोननो गावनि माखौ जों खोनासङाखै दा नाय बेनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन सोरखौ नागारगोननो बे एखे बाथ्राखौ जोंनो जिसुआ 19आव बुंदों माथाइनि 19आव बै मानसिनि जागायजेननायनि जि बाथ्रा प्रथम हाबाया मानो सैथोमोन नंथारगौमोन होननानै जों मिथियो कारन जिसुआ बेखौ हाजार हाजार बोसोरनि सिगाङाव गावनि खुगाजों बुंफिनदों मथियाव नाय मथिनि 19 अध्यायाव नाय मा होनना बुंदों मथि 19 अध्याय 5 पद माथाइनि 19 बायाव नाय आरो इसोरा होनदों हौवाया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन सोरो खोनासं हौवाया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन सोरो नागारगोन हौवाया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै दा नायदो बे बाथ्राखौ सोर बुंनाय इसोरा बुंनाय आदम आरो हावाखौ हाबा होनायाव जागायजेननाय 2:24 जों मोननो हायो इसोरा बुंनाय मा होननानै बेनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै आदमहा बिमा दंमोन ने आदमहा बिमा दंमोन ना गैयामोन हावाहा बिमा दंमोन ना गैयामोन अब्ला आदम आरो हावानिलाय मानो बे खोथाखौ बुंनाय हाबा होनाय समाव मानो बुंनाय बेखौलाय आदमहा बिमा गैयामोन बिफा गैयामोन हावाहाबो बिमा गैयामोन बिफा गैयामोन नाथाय जागायजेननाय 2:24 जाय मानसिहा बिमा गैया बिफा गैया बिसोरनो बे बाथ्राखौ बुंदों माने बेनिखायनो हौवाया मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि हिन्जावजों नांथाबनानै थागोन मोनसे जागोन मानो बुंनाय कारन इसोरा बेखौ मा खालामदों मोनसे डेम' जायफोरा उनाव हाबा जागोन
कयना हाबा जाबाय, सेटआ हाबा जाबाय, आदम आरो हावानि जेसेबांखिनि फिसाज्लाफोर दंमोन फिसाजोफोर दंमोन हाबा जाबाय। बैसोरनि थाखाय फल' खालामनो गोनां आदमनि थाखाय बे खोथाया एप्लिकेबल नङामोन, बाहायजाथाव नङामोन। बिमा बिफाखौ नागारनांगोन होननानै, खारन बेहा बिमा बिफानि गैया। हावानि थाखाय बे बाथ्राया मा नङामोन, बाहायजाथाव नङामोन, एप्लिकेबल नङामोन। खारन हावाहा बिमानि गैखाया। अब्ला इसोरा मानि थाखायसो बुंनाय, खारन नैबे हाबाखौनो जोंनो लागै मोनसे दैखुनथि, फल' खालामनो गोनां, अनुहरन खालामनो गोनां मोनसे डेम' हिसाबै जोंनो दिन्थिबाय। आरो मा बिसोर मा खालामदोंमोननो, जागायजेननायाव जोंनो दिन्थिबाय जेब्ला हाबा जायो बिसोरो another unit of family, मोनसे न'खर बानायो। जों बारा बुजिनाय नङा, बेखौ बुजिथाव मोना आरो जों, खारन हाबा जाखांनायनि उनावबो जों सोरजों थायो, बिमा बिफाजों थायो नालाय जोंनि कालसार बायदियै। खिन्थु नों बिमा बिफाजों था, सोरजोंबा था, नोंहा ओइदिनखालि मोनसे न'खर जाबाय आरो नों आरो नोंनि हिनजावनि न'खर जाबाय बियो। नों लोगोसे थायोब्लाबो जोङो मोनसे जइन्ट फेमिलि हिसाबै थानो हागौ। सोरबा बिदा फंबाय गोनांहा बिदा फंबायजों लोगोसे हाबा जानायनि उनावबो गथ' गथाय गोबांजों लोगोसे थानो हागौ। नाथाय इसोरा मा बुंदों, जेदिनखालि हाबा जाबाय ओइदिनखालि नों मोनसे मा बानायबाय, नों मोनसे न'खर बानायबाय। आरो बियो मानिफ्राय, गावनि बिमा बिफानिफ्राय आलादा जानानै। बै नोंनि बिमा बिफानि न'खरा बिमा बिफानि न'खर, नाथाय नोंनि न'खरा नोंनि न'खर बियो। दा बेयाव जिसुआ बुंनाय बायदिब्ला मायो, सोर नागारगोन, हौवाया गावनि बिमा बिफाखौ नागारगोन। हौवाखौ बुंदों, हौवा। उदाहरन हिसाबै जेरै जों नुनो मोनो, गार'फोरनिया हौवाफोरा हिनजावफोरनाव थाङो, खासियाफोरनाबो हौवाफोरा हिनजावफोरनाव थाङो। अब्ला बाइबेला बेखौसो बुंनो नागिरदों नामा? नङा, बे गार'फोरनिखौबो बुङाखै, खासियाफोरनिखौबो बुङाखै बेयाव। हौवाया हिनजावनाव थांनाय बेखौ बुङाखै। नाथाय मा जागोन, बस सानैबो, जिहेतु हिनजावफोराथ' फैखायो, खिन्थु हौवाफोराबो मा जानांगौ, गावनि बिमा बिफाखौ नागारनो हानाय। आरो नैबे बाथ्रायावबो बुंदों नैबेखौ, बिमा नागारनो हानाय जाबायना जायाखै, बिफा नागारनो हानाय जाबायना जायाखै। हाबा होजेननाय, न'खर बानायनो, बेफोर गासैबो इम्परटेन्ट दे। बेनिफ्रायसो जागायजेनो नालाय न'खरा। बेनिखायनो बे गासैबो गोनां बाथ्रा। नाय, माब्लाबा जों बुङो ना, बिमाखौनो नागाराखै बेनो हाबा जानो ओंखारबाय होनना बुङो नङा। जायहा बिमा बिफानिफ्राय इन्डिपेन्डेन्ट जानो हानाय, जायहा सक्ति जायाखै, बोलो जायाखै, बे हाबा जायोब्ला न'खरखौ नायनो हागोन ना हाया? दासिमबो गावनि गाननाय जोमनायखौ बिमा बिफानावसो बिनानै लायो। बेलाय हाबा जायोब्लालाय मा जागोन बेयो? ओंखायनोथ' दङ माखासे बिमा बिफाफोर दङ, फिसालाखौथ' फेदेरबोबाय, नांगौफोरखौ होबोबाय, दा बिहामजोखौ फिसिनो गोनां। बे अबस्थानिया मा बिहामजोल', फिसौलाखौबो फिसिबावदों, स्कुलाव लांलाय लाबोलाय बिबौआसो खालामबावो। बे इसोरनि फेमिलिनि डिजाइन नङा। रिसपन्सिबल मोनसे एज, बेनि खोथा, बिबान लानो हानाय, दायित्व लानो हानाय, इन्डिपेन्डेन्टलि बिमाखौ नागारनानै बिफाखौ नागारनानै गाव बिबान लानो हानाय बैसो, गाव बिबान लानो हानाय मोनसे स्टेजनि खोथा बेवहाय बुंदों। जोंहा दिनै मानो न'खर जायाखै? खारन न'खर बानायनो हायो, न'खर बानायनो हायै मानसिफोरा हाबा जादों। आरो बेबायदि हिसाबै जों जुदि थांबाय थायोब्ला जोंहा प्रब्लेम जागोन, समस्या जागोन, समाजाव प्रब्लेम जागोन, मण्डलियाव प्रब्लेम जागोन, गावहाथ' जाखायोआनो, गावथ' बहुद सैनो गोनां जायो। आरो गारलायनो गोनां जानायनि मोनसे माबाया बेबो कारना, गोबां कारन दङ न'खर बायनायनि, गारलायनायनि, नागारलायनायनि। बे मोनसे कारन, जेबो गुबुन बिबान लानो हाया। हौवा होननानै मानिनानै फैबाय, हौवा होननानै मान होनानै फैबाय, हाबा जानानै फैबाय, खिन्थु हौवानि मोनसेबो मावनो गोनांखौ मावनो हायाब्ला बे हौवाजों सोर मानो थाबाय थागोन? अबस्से आं बुंनो नागिराखै हाबा जाखानायफोरखौ, नोंनि हौवाया बेबायदिब्ला नों गारनानै खारनो हायो होनना बुङाखै आङो।
जुदि बिबान लानो हानाय मानसि नङाब्ला नों गारनानै खारदोंमोन नामा? किन्तु बिसोरनि थाखाय बुंदों जि समाव नोङो रावनिबो बिबान लानो हानाय जायाखै बे समाव हाबा जायोब्ला समयसा जागोन। नों न'खर बानायनो हाया। हाबा जानायनि गुबै कारना मा? To make a family. मोनसे न'खर बानायनो थाखाय। फंबाय गाबोन नायनाय नङा, गाबोन नोंखौ नायनाय नङा, बेसेबां दुखु मोनखो, बेसेबां गावदां दावखौ मोनखो बेखौ नायनाय नङा। बेखौसो नायगोन नों मोनसे मोजां फेमिलि बानायदोंना बानायाखै। बिनानाव गाबोन बेखौ नायनाय नङा रावबो। माबायदि हेन्डसाम हौवा नों मोनखो, बेसेबां नायथाव, बेसेबां गोजौ, बेसेबां गिदिर नायनाय नङा। बेखौसो नायगोन नों मोजां फेमिलि बानायदोंना बानायाखै। आरो जोबनायाव बेनोल' इम्परटेन्टआ नों हाबा जानानै मोजां न'खर बानायनो हादोंना हायाखै बेनोल'खासो जोबनायाव। नों जेसेबां हेन्डसाम हौवा मोनबायब्लाबो न'खरखौनो बानायाखैब्ला नोंनि हाबाया फेलें जाबाय होननानै बुङो आरो मानसिफ्रा। असान्ति हाबा, असान्ति न'खर। नों जेसेबां गावदां नायथावथाव जानो मोनबायब्लाबो न'खरखौनो बानायाखैब्ला नोंनि हाबा जानायनि कारन बे कारन जाबाय। इम्परटेन्टआ बिसोर, बेवहाय साननो गोनां बाथ्राया बिसोर। बेनिखायनो इसोरा सानसेखालि मोनसे सेमिनाराव, आइजोफोरनि सेमिनाराव सोंनायमोन। सासे आइजोआ सिखारनानै सोंदों आरो सार इसोरा मानो आदमखौ उन्दै सोरजियाखिसै होनना बुंदों, मानो गथ' सोरजियाखिसै होननानै, मानो गिदिर सोरजिखाखो होननानै बुंदों आरो। ओमफ्राय आंबो एसे खैखानानै बुंदों, एसे खैखायै सोंबाय, मानो गाइखेर दौहैगौमोन होननानै सोंबाय आङो। इसोरा जुदि उन्दै सोरजिनायमोनब्ला नों जोथोन लागौमोन ना गाइखेर दौगौमोन होननानै। आदमखौ इसोरा नैबेबायदि मोनसे माबायाव सोरजिदों, स्टेजाव, जेराव बियो गावखौ गाव जोथोन लानो हानाय आरो गावखौल' नङा सोरखौबो हाबा जानानै हिनजावखौबो जोथोन लानो हानाय बे मोनसे स्टेजाव इसोरा सोरजिदों। दा जायफोरा गावखौनो जोथोन लानो हानायानो जायाखै, बिमा बिफा नागारनो हानाय जायाखै, बेफोर सेंग्राफोरा हाबा जायोब्ला न'खर जाया। आरो न'खर जायाब्ला जोङो गोख्रों समाज जोङो दानो हाया। बेनिखायनो साननो गोनां, हाबाथ' जानो लुबैयो, थाब हाबा जानो लुबैयो, खामानि गैया हाबा जानानै न'खर बानायनो हाया। न'खर बानायनोब्ला prepare yourself. फार्स्ट गावखौ थाम-थिम खालामदो। नैबेखौ नायनो गोनां जायो प्रथमा, आं गावखौ जोथोन लानो हानाय जाबायना जायाखै। फार्स्ट खोथाया बे हायो। जाया गावनि जानायखौ गाव दिहुननो हायाखै, बे गुबुनखौ जाहोनायनि बिबान मा लानो हागोन? गावआ गावनि गांसे गाननाय जोमनाय गाव बायनो हानाय जायाखै, बियो गुबुननि गाननाय जोमनाय मा बेबस्था खालामनो हागोन? गाव गोदाव सोराव जागोन, हिनजाव आलाय सिलाय जागोन, गथ' गथाय गोदाव सोराव आलाय सिलाय जाजोबगोन। बेबायदि मानसिफोरा हाबा जायोब्ला न'खर जाया। गावथ' खस्थ' मोनगोनानो, मोनखागोन। नोंल' जे नङा, नों जाय हिनजावनो जाय सिख्लानो गिदिर गिदिर प्रमिस खालामना लाबोनायमोन, जों सानैजों सनानि संसार बानायगोन, मोजां मोनसे न'खर बानायगोन होननानै बुंदोंमोन, बेबो जाया। कारन you fail to prepare yourself. बे गेदेर दायित्वखौ लानो, बे गेदेर नोंनि सायाव बिबानखौ लानो नोङो प्रिपेयार जायाखिसै, नों थाम-थिम जायाखिसै। दिनै नोंनि सायाव बिबाना फैबा नों रुजुननो हाया बे बिबानखौ, मानोना नोङो बे बिबानखौ रुजुननो नों गावखौ थाम-थिम खालामाखिसै। जोबनायाव मोजां न'खर नांगौब्ला prepare well yourself. गावखौ थाम-थिम खालामदो। इसोरनि बायदि न'खरा बिसोर
जेराव हाबा जानाय हौवाया गाव आरो गुबुननि बिबान लानो हायो बिमा बिफानिफ्राय गोजान जानानै। इसोरनि बायदि न'खरा ख्रिस्टियान न'खरा बेसो जेराव हाबा जानाय हौवाया गावनि हिनजावनि गावनि गथ'फोरनि बिबान लानो हायो। हागोन ना हाया? हाबा जानोसै साननाय सोरबा सेंग्राफोर दङब्ला प्रथम खोथाया मा? बेखौ बिसो प्रथम खोथाया बिसो बिबान लानो हानाय जाबायना नोङो, गावनि नांगौफोरखौ दिहुननो हानाय मानसि जाबायना नोङो, रिसर्सेस नोंहा दङ ना, थाखा फैसा फैनायनि लामा नोंहा दङ ना, हिनजावनो नांगौ जानायफोरखौ जगायनो हानाय नोंहा केपासिटि दंसैना। गाबोन गथ' गथाय जायोब्ला बिसोरनो नांगौफोरखौ, बिसोरनो फरायनायनि नांगौ, जानायनि नांगौ, गाननाय जोमनायनि नांगौ नोंहा होनो हानाय बिनि गिलिर मोनसे बिबान बियो हाबा जानाय। आरो थामथिम जायालासिनो हाबा जायोब्ला पाप नांगोन। नोंथ' गावथ' खस्थ' मोनगोन, बे गथ'फोरा सानसेबो मोजां जानाय लोंनाय होनो हायाब्ला पाप नाङा। मोजाङै फरायनो सुबिदा होनो हायाब्ला पाप नाङा। गथ'फोरा आलाय सिलाय जायोब्ला मोजां गाननाय जोमनाय होनो हायाब्ला पाप नांनाय नङा। नोंसोरथ' साफ्रोमबो मोजां मोजां गाननानै जोमनानै फैदों। आं सानदों नोंसोर बायनानै लानाय नङा, बायनाय गस्लाया नों बायनाय। दा न'आव थांब्ला ओंखाम मोनजाहैसिगोन दा नों खरस खालामना गारनाय। नों दिनै जेरै मोनजादों बिदि जाहोनांगोन गाबोन हाबा जायोब्ला। नों जेरै मोजां मोजां स्कुलाव फरायनो मोनदों बेबायदि गाबोन नों बिफा जायोब्ला, बिमा जायोब्ला गावनि गथ'फोरखौ फरायहोनो हानांगोन। प्रेजेन्ट बियो प्रेजेन्ट। आंखौ उन्दैयाव आंनि बिमा बिफाया गोबां गोनां नङा, अब्लाबो मोदोम दुंस्लाबनो मोनामोन, डक्टरनाव लाङोमोन।